दिनै आं दान्दिसे सम दाउस्रि देलाय दख'ना स्ट'रनि अपेनिंआव नुजाहैदोंमोन। नोंथांमोनहा मिन्थिगौना, दाउस्रि देलाय दख'ना स्ट'रखौ बासुगावआव खुलिनाय जादों। आरो बेबो HS स्कुलखौथ' नोंथांमोनहा मिन्थिखागौ जानांगौ। बासुगाव HS स्कुलनि थिग अपजिट साइडआवनो, मेइन र'डआवनो गोग्लैयो। लोगोफोर, बयनिख्रुइबो साबसिन खोथाया जाहैबाय बे स्ट'रा बासुगावनि गिबिसिन स्ट'र, जेराव नोंथांमोनहा लफाय, बिबार, एफएनएफ आरो बायदि बायदि ब्रेन्डनि दख'नाखौ मोननो हागोन। लोगोसे बेयाव दंबावो पाटनि दख'ना, माइदि दख'ना। नोंथांमोनहा बेयाव बयबो फैनानै शपिं खालामफैनो हागोन।